没有来事，俺来认真。माने लोंनाया एसे मोदोम गोरलै जादों नालाय बयनाव थाइथ'दों जोंनियाव मानसि गैयाना नायनो मानो ओंखाम संजाया बिदि समाव ओंखायनो हजों नोंबैनाव दलद थाइथ'दों थगायाखैलै जाम्बा आगोलावबो बिदिमोन नों मिथियालै माने लोंनाया एसे मोदोम गोरलै जादों नालाय बयनाव थाइथ'दों जोंनियाव मानसि गैयाना नायनो मानो ओंखाम संजाया बिदि समाव ओंखायनो हजों नोंबैनाव दलद थाइथ'दों थगायाखैलै जाम्बा आगोलावबो बिदिमोन माबा खोनायाखै ह आजाद बिमाखौसो न'आव गैयैखाय मानसिफ्रा खारबाय लाबाय होननानै बुंसोलायदों नालाय बेखौसो खबर लानो फैदों जोङो मागौ ना मागौ होननानै नंगौ होनजोबथारदों खारबाय होननानै हामाबायथो बिदि दावराव दावसि जानानै होखारहरलायलायखि नों बुनानै होखारहरखो ना गावनो哎，他出去，他出去。